इसोरनि दैदेननायजों जिउ खुंलांनो हानाय बादि गासै थागोन दा गारिया मोनबोला औ दे जोनोमाव खनसे बे गंसेल' लाखानायसै ओमफ्राय जोनोमावहाय औ गारिया लाबोआखै दा जाग्रा लोंग्रा रेडि आरो टमेट' लाबोबाय दालि ओमफ्राय सिङाव मस्ला मस्लि बेनोसै मा दङ नायसाय पिकोल पापर दाउनि मस्ला जाहैबाय थाव ओमफ्रायल' थाब्लानो जाबाय आरोना गारिया लाबोगासिनो दङ ओरैबायदि मोजां गारि बायखादों जोंहा फंबाइया खामानि मावग्राफोर फैजेरबाय नै अबे गारि लायनो ओमफ्राय ओंखामालाय संनांगौ दं आं थांब्लालाय थांनोसै र' नायलांबाय था दै दाहाय नायना दा नायदो गारियाथ' सफैथ'खायाखै बैयो न' मालिक बिसोर मैगं हालादों नै जागोनलै दौनै एसे फिसाबा बांसिन गोथाव जायोना फिसाबा गोथाव जायो दे सेरब्रैजों 100खौसो मोननांगौ नाया Là khai bột con khăm lấy thật à ơi lấy cái nào khai dân cái nào đã khai dân số nó không nào à sunani 잡힌 데 봐라 Boleh ada apa beli? Manis. Gwdan Bike. Finally सफैबायलै गाइस नै डमिनर 350 400 बेयावथ' 400 आरो खिन्थु माबायाव इसोरो 350 होयोलै लायदो डमिनरखौ सफैमारबाय आरोना मालिकआ नै डमिनर मालिक नै डमिनर 400 लाबाय लाबोमारबाय आरोखि नै डमिनर मोजां नुवाखै नै खानायफ्राबो एसे आन्था जालायबाय लानांगौ बयबो लानांगौ नै नायदो Mày chỉ thằng lang hùng lạ, nó vậy, mày chỉ thằng lang hùng lạ.
Pas service bergerak kan ngalah. Naik Nah, आलासिफोर फैबायलै नै मोजां दा नोंजोंबो लाबावाखैसो दे दे खनसेबाव दे औ दे औ आरो बाहेरायाव दंबावो हनै ओमफ्राय खबर सबर मोजां दा ना दे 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 मागि दे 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 मोजां मोनखादों दा गारिखौ जथुमसि जानायनि जाहोनानो जाहैबाय दिनै आंनि जिबनाव मोनसे बाइक लादों जाहाथे बे बाइकजों आं अनेक जायगायाव थांगोन बा हान्थिगोन बे समाव जाहाथे इसोरा आंजों लोगोसे थायो बा जाब्रबथायफोरनिफ्राय गोजानाव लाखियो बिनि थाखाय नोंथांमोना आरज बिनो हागोन आरो लोगोसे दैबो होदों जाहाथे दैनि थाखाय आरज खालामनानै जाहाथे गोथार दैखौ माने बाइकआव सारनानै जाहाथे गोथार जायो जेब्ला जों गासै बिसयखौ साननानै नायोब्ला बे गासैबो इसोरनि अननाय इसोरनि अनुग्रहजों इसोरनि समबादि बे पृथ्वीयाव जोङो दङ उपदेश तिनाययाव नायोब्ला गासै समानो इसोरनिफ्राय बे जाना फैदों बेनिखायनो जों दिनै बे समाव जों बे बिफा इसोरखौ हामबायनो थाखाय जिसु ख्रिस्टनि मुङाव दिनै जोङो बेयाव जुथुमदों आरो जों दिनै बे बिफा इसोरखौ जिसुनि मुङै जों हामबाय होदों आरो जों जिसुनि मुं लानानै मेथाइबो रोजाबबाय बे मोनसे जाहोन इसोरा जोंखौ अननानै होनाय समखौ जों मेथाइजों सुंग्रिबाय इसोरा अननायखाय जों हादोरफोरखौ नुदों इसोरा अननायखाय जों गोबां माने जों इसोरनिफ्राय सहाय मोनबाय मेथाइआव मा बुंनायमोनथाय खनसे फरायना हरदे इसोरनि अननाया जोबथारा जासे जोंनि जिबनाव बोहैफ्लायबाय थादों जोंनि नांगौफोराव बे होफ्लायबाय थादों आरो आग्लाय बिग्लाय दिनै बेंगलराव थानाय साफ्रोम व्यक्तिफोरा आरो मोनफ्रोमबो न'खरफोरा दिनै मा मोनदों इसोरनि दैदेननाय इसोरनि आशीर्बादजों आग्लाय बिग्लाय
सुफुंजाबाय थादों बेनिखायनो दिनै बे हरनि समाव जाकुब 1:17 बुंदों गासैबो मोजां बोर आरो इसोरनि आशीर्बाद आरो इसोरा नुयोब्लासो इसोरा लोगोआव थाफायोब्लासो जोंनि थांनाय फैनायाव जों मा खालामनो हागोन जों देरहागोन जों जुजिनो हागोन जोंनि साननायफोरखौ जोङो मोननो हागोन दिनै गोबांनि जिबनाव रंजानाया माने थानो हाया आं बिराद धन्यबाद होदों ब्रादारखौ दिनै बाइक गंसे बायनो हायोबा पार्टि बबेबा पिकनिक सोरबायाथ' दिनै बायदों दिनैनि दिनावनो फैफिननाय समाव जिउ गोमालांदों ओरैबायदि घटना दिनै पृथिबियाव बेफोरबायदिया जाबाय थादों नाथाय आं खावलायदों ब्रादारफोरखौ बे रैखाथिया बे इसोरनि दैदेननाया नोंनि जिबनाव सानफ्रोमबो इसोरा लोगोआव थानो हानाय बायदि इसोरनाव बुंदों प्रभुनो आंनि आश्रय आरो बोर आरो फोरबोआनो जुदि आंनि लोगोआव थाफायोब्ला इसोरानो जुदि आंनि बोलोब्ला बेयाव इसोरनि बाथ्रा बुंदों जोङो बोर गोनां आरो बेनिखायनो जों सेथियाव इसोरखौ हामबायखौ नैथियाव दिनैनिफ्राय जेसेबां सालायगोन थांलाय फैलाय जेराव थाबायगोन जेराव थांगोन दिनै गासै जिउ हान्थिनायाव इसोरनि जितु प्रतिज्ञा इसोरनि नेनाय उपस्थित आरो इसोरनि जितु बोर बिनि गासै मावनायाव इसोरा लोगोआव थाथों जितु इसोरनि दया बे बाइकनि जिबननि गेजेरजों गोबां आगसि आगदा सिगां उनथिं गोबां माने इनकामा फैबाय थादों इसोरनि दयानि बे बेनिखायनो इसोरखौ गोसोखांनानै प्रभुखौ बुंदों इसोरना आंनि आश्रय इसोरा आंजों लोगोआव थाफागोन नोंनि गौरब जाथों नोंनि गासैबो नोंनि गौरब जाथों आरो बे न'खराव नोंनि आशीर्बाद मोनगोन जिसुनि मुङाव बेजों आमेन बयबो जाबाय कंग्रेचुलेसन इसोरा हेफाजाब खालामथों हामबायसै बर' नंबा होदो सोरबा खृष्टाना जाबाय दे खृष्टाना होदो स्टेन्ड बोखो होमब्ला स्टार्ट जागोन केकआव गोलैजोबो माथो बयबो सेलेब्रेट खालामगोन बिथां पिटर दैमारिया मामोन पिटर दैमारिया इसोरनि अननाय दैदेननायजों इसोरनि आशीर्बादजों गंसे डमिनियन 400 बाइक बायनो हाबाय बे इसोरनि गौरब जाथों आरो बिथांनि रंजानायाव जों बयबो आखाइ खबनानै बे केहानायाव कंग्रेचुलेसन नै नांजोब्बाय हनै सिन'आ खालामथोंसै दसे सम जिरायथ'दो फट' लानोबा बिदि लानोबा लाखा उनथिंबो लानो
जिरायथ'दो दे बेखौथ' सिगाङाव जोबोद जोबोद साबायखर जाजोबना बेनि थाखाय जाबाय जाबाय नामा सोंदों बियो बाख्नाय जाथों गेदेर गोसो इसोर नोंथांमोननो होबाय बेनिखायनो मण्डलि जानानै हामबायना बुंदों आरो दान होनायनि आन्दोआव मा दं जों जे इसोरखौ अनो जों जे इसोरखौ फोथायो इसोरा जोंनो बे गियान आरो जोंखौ गावनि फिसा जानो थाखाय बियो लिंबाय दा बेयाव इसोरनि बाथ्रा जोंखौ बुंदों जों जेसेबां इसोरखौ अनो बेखौ जों माबोरै फोरमायगोन बेवहाय बुंदों नोंसोरनि बे मावनाया नोंसोरो इसोरखौ बेसे अनो बेखौ फोरमान होगोन आं जे इसोरखौ बेसेबां अनो बे मोनसे प्रकादिनि जाबाय आरो फोरमान जाबाय जों इसोरखौ अनो होननानै आरो बुंदों बेनि थाखाय गोबाङै इसोरखौ महिमा गोनां खालामदों बहुद दान होबाय बे रिलिफ जानोनि आंखाल गैया दैबाना खस्थ' दंमोन नाथाय दिनैसिमबो बिथांमोना दुखु दङ आरो गोबां मावनो गोनां हाबाफारिफोर दङ बेनिखायनो मानोना नोंसोरो ख्रिस्ट'नि गाहाम रादाबखौ मानिनानै बेखौ मावदों ख्रिस्ट'नि रादाबा जोंनि जिबनाव उसिफावनाय जिबन जोबनो गैयै जिबन इसोरनि आशीर्बाद जिसु ख्रिस्ट'निजों जोंनो होबाय बेनिखायनो जों जे बे गाहाम रादाबखौ मिथियो जों जे मानियो बेयो दिनै जोंनि जिबनाव प्रकाश जादों बिसेसके दिनै प्रकाश नार्जारि बिथाङा इसोरनि गौरबनि थाखाय 3000 दान होनानै जायफ्रा दुखुआव दङ बिथांमोनखौ हेफाजाब होनो 3000 होबाय नैथियाव जया बसुमतारी 1000 थाखा दान बिथाङाबो होबाय पितर दैमारि 3000 रुद दैमारि 1000 हायना बसुमतारी 1000 जारु दैमारि 500 फै जों बयबो लोगोसे आरज खालामो बिथांमोननि गोसो गेदेर गोसो गोथार गोसो बिथांमोननि गोसोआ थुलुंगानाय ओइ मा दङ मा होनो बिटरुट सालाद ओंखाम जोसा लेमन ग्रिन चिलि दाउ बेदर अमा बेदर पापर ओमफ्राय दाल झोल जाथोंसै जोंहा नै फंबाय थुनुसा लोगो मोनबावलायबाय बेंगलरावहाय बहुत बोसोरनि उनाव सिगांनिफ्रायनो लोगो मोनलायदों लोगो मोनलायखानायखा ना दे जादो दे औ दे जाग्रो दे बोदेखौबो दे बोरै बोनो नागिरदोंलाय सोनो औ बिदिसो मोजां जागोन औ नोंसोर जिरायदोल' दे खायना होग्रा मेरला मानसि दङलाय औ लोगो मोनलायबाय थागोन जेसेबां दिनसिम इसोरा दोनगोन औ इउटुबारा देरगासिनो दङ इउटुबारा देरगासिनो दङ दे मोनजागोन डलार सिन्था गैया बानायलांबायल' था दे गुड नाइटसैलै लास्ट गोजोननाय थाबाय बयजोंबो लास्ट दे दे लोगो मोनबावगोन दे फंबाय लोगो मोनबावगोनलै उदालगुरियावबो लोगो मोनगोन माब्लाबानि समाव दे लोगो मोनलायबाय थाखायो बेयावलाय औ आंनालाय मेसेजआ उदालगुरिनि हनै बेबो उदालगुरिनियानो दे फंबाय औ मा नाम मोनथाय अ दे थेंक इउसलै हामबायसै गुड नाइट औ लास्ट बेबो इउटुबार दे नै सापर्ट खालामबानो जाबाय थुनुस मामोनलाय दैमारि ना चेनेला थुनुस दैमारि फंबायनिया सापर्ट खालामब्लानो जाबाय दै गाइस औ दानिया जोंनि बाहागोलै आं दालि लायाखैथ' आङो दालि लायगोन र' दे जाना हो माथो बेदरा बुरजा दंबायोलाय दे
nâng daly hắn đâu đang ở Được không? Ta thì có trái cái cái gì đâu ở đây Ismo tapi dah kau dah nè là sao hết papura mau bùi bèn bữa nãy đi papura sang không xe đi tổ giờ nào đi này không lên bạn biết lên bây giờ Cái này xem phải chứ. Alasnya tuh jalan थांबाय दानिया जों जासिगोन आरोना अमा बेदर दाउ बेदरबो जों जाजोब्बाय नै दायो